बे समाव खुलुमहरबाय आं बयखौबो। गाबोन जोंनि नैबे बाटासिपुर ओनसोलनि बाटासिपुर मिलन बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिरथार बेवहाय जथुमा जानो थांदों, फैगासिनो दङ। दा बेवहाय मानगोनां बिटिआरनि चिफ एबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथाङा फैगोन आरो बिथांजों लोगोसे मानपि रोनगोरा नार्जारि बिथाङाबो सफैगोन आरो लोगोसे जोंनि 36 नं हरिसिंगा समस्तिनि एक्जिस्टिं MCLA सन्जय सरगियारि सार बिथाङाबो फैगोन आरो लोगोसे गोबां MLA आरो MCLA बिथांमोना सफैगोन। दा बेवहाय आं खावलायनो लुबैदों जे जोंनि सनितपुरनि जेसेबां बिटिआरआव एक्सटेनसन जाबाय बे पार्टनि साफ्रोम भटार्स बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। दा बिनि थाखाय 5,000निख्रुइ बांसिन बेवहाय जोङो एरेन्जमेन्ट खालामदों। बेवहाय बिथांमोना निश्चय फैगोन गाबोन आरो लोगोसे जोंनि खाथि खालानि रायजोफ्राबो बेवहाय बाहागो लाफैगोन। साफ्रोमबो जोंनि सनितपुर बासिनिफ्राय जायफोर मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल फोरोंगिरि बिथांमोनाबो फैगोन आरो लोगोसे बे हाबाफारियावनो मास गेदारिंनि बा बे जथुम्मानि सिगां बेवहाय जोङो 11टा बाजिनिफ्रायनो 4-5 रिंगासिमहालागै बेवहाय मोसानाय दामनाय देनाय खोब रंजानायजों नैबे हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ। आसा खालामदों दा बयबो फैगोन आरो आं बेखौनो गोसो गोथारै खावलायहरदों बयबो बेवहाय जाथि बर्ण बा राव धोरोम बासियालासिनो बयबो लैहोर लैहोर फैनानै जेन बाहागो लाफैयो। पाब्लिक मिटिं गाबोन लानो थांगासिनो दं। दा बिनि लाहार फाहार खालामनायखौ जों दा गाबोननि जि हाबाफारि बेयो माबायदि जागोन नोंथां? गाबोननि जि मोनसे हाबाफारि लानाय बेहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जोंनि नैबे दिखियाजुलि बाटासिपुर मिलन हाइ स्कुलनि फिल्डआव मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जोंनि बर' जातिनि जि मोनसे गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय बेखौ गोबाव समनिफ्राय जि मोनसे सिमां बायदि सुजुनानै थानाय बेखौ जोङो मोगथां महराव मोननो थांगासिनो। दा ओंखायनो जोंनि माखासे बैफोरबायदि सिमांखौ मोगथां महराव मोननो थांनाय मोनसे हाबाफारियाव जोंहा सारा गोबां बाथ्राफोरखौ जोंहा बुंलांगोन। दा बेवहाय जाहाथे जोंनि माखासे बिटिआर ओनसोलाव गैयैखौ जा दिनै मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि सनितपुर बिश्वनाथ गहपुर बेखौ जों बिटिआरनि सिङाव सोबाय आरो बिथां सारनि नाजानायावनो जोंनि हा हु मोनथायखौ गैयैखौ मोनथाय मोननायखौ खालामबाय। दा बेनि थाखाय जों सनितपुर जिल्ला हिसाबै जों खोब गोजोननाय मोनदों। दा बेवहाय आं खावलायो जे जोंनि सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर जेसेबांखिनि जों बिटिआर सिङाव हाबनाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जाहाथे बेवहाय फैनानै जोंनि बे प्रमद सारनि जि बाथ्राफोर बुंनाय बेखौ जों खोनासंगोन आरो बयबो रायजो राजाफ्रा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोरखौ सार बिथांनि नाजानायाव डेभेलप खालामनो हागोन बेखौ आङो हास्थायदों। ओंखायनो आं सनितपुर जिल्ला लाइमोन गांखंनिफ्राय बेखौनो खावलायो जे जोंनि साफ्रोमबो बिटिआर सिङाव हाबनाय मोनफ्रोमबो रायजोनिफ्राय बे हाबाफारियाव फैनानै जाहाथे बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो जोंनि बे प्रमद बर' सार बिथांनि जि सिम्बल ट्रेक्टरनि सिनाव फैबाय थानाय इलेक्सनाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे सिनावनो भट होनानै देरहासार होगोन होननानै आङो साफ्रोमबोखौबो रायजो राजाखौ आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। बेखिनियानो।